खुलुमबाय नमस्कार वेलकम बैक टू बिग स्वर्गियारि यूट्यूब चैनल। सो दिनैनि भिडियोआव मा जागोन नोंथांमोना थाम्बनेल टाइटेल नायनानै मिथिखाबाय जानांगौ। मिथियाखैबा नायबाय थादो ओमफ्राय मिथिबाबो नायबाय थादो आरोना मिथिनो थाखाय बा मिथिना लानो थाखाय बा सोरबा मिथिखागौ जानांगौ। सासे सानै सोरबा आंखौ कमेन्ट खालामनानै सोंहरदोंमोन जे बेयाव इमप्लयि भिजाखौ बोरै मोनो। इमप्लयि भिजाखौ डाइरेक्ट मोना। बेयाव इमप्लयि भिजाखौ हमनानै ला नोंथांमोना दुबाइयाव जब खालामनो फैदों, सोरबा अलरेडि नोंथांमोनखौ जब लेटार अफार हरखाबाय, बेयाव जब मोनखागोन। बेबायदियाव नोंथांमोनखौ बे इमप्लयि भिजाखौ बे कम्पानिनिफ्राय जेराव खामानि मावगोन बिथांमोनानो बे इमप्लयि भिजाखौ बानायना हरखायो, नोंथांमोननि थाइसेबो फैसा नाङा। खिन्थु नोंथांमोना जुदि बेयाव जब मावनो गोसो बा फैनो नागिरदों ओमफ्राय रावबो जब अफार लेटार हराखै, अब्ला नोंथांमोना इमप्लयि भिजा मोना। गिबियाव नोंथांमोना बेयाव भिजिट भिजायाव फैनांगौ जायो। भिजिट भिजायाव फैनानै जब नागिरनांगोन। भिजिट भिजा जोबनायनि सिगां मास मोनसेनि भिजिट भिजा बा मास मोनसेनि गेजेरावनो जब नागिरनानै मोननांगोन। बा एक्सटेन्ड खालामनो गोसोबा बेखौ एक्सटेन्ड खालामनानै 2 मान्थस खालामजायो आरो 3-4 मान्थस बिदिनो बारायलांबाय थानो हायो। खिन्थु बिनि दामफोरा बारा जायो। आं सिगाङावनो खिन्थाखाबाय। मास मोनसेनिया जाबाय बिदिनो 7,000 8,000 बिदि जायो भिजाया। ओमफ्राय मास मोननैनिया 530 दिराम्स बे बेसेबां जायो, बिदिनो जायो आरोना 12,000 जायो। बेबायदिनो एक्सटेन्ड खालामना लानांगोन। खिन्थु गिबियावनो जोंबो थगायजादोंमोन। थगायजानानै 1,000 दिराम लाजादोंमोन फार्स्ट मोनसेनिखौनो। फार्स्टआव आंबो थगायजादों, जेबो नङा दे, जाखायो बेबायदि। बेबायदिनो आरोना नोंथांमोना जुदि बेयाव इमप्लयि भिजा मोननो लुगैदोंबा गिबियावनो भिजिट भिजायाव फैदो, ओमफ्राय फैनानै जब नागिरदो। जबखौ मोननाय लोगो लोगो नोंथांमोननि बे भिजिट भिजाखौ इमप्लयि भिजा खालामगोन बै कम्पानिया, जाय कम्पानियाव नोंहा जब नांदों बा जबखौ नोंथांमोना ग्रेब खालामदों, बे कम्पानियानो भिजिट भिजा खालामनानै भिजिट भिजानिफ्राय कन्भार्ट खालामनाय इमप्लयि भिजा खालामगोन। नोंथांमोननि थाइसेबो फैसा नाङा, कम्पानियानो खालामनांगोन। लोगोसे बेयाव इन्सुरेन्सबो खालामनानै होयो, ओमफ्राय फ्लाइट टिकेट्सनिबो बेबस्था खालामनानै होयो जुदि बोसोरनै मावो, बेबायदि आरोना। आरो लोगोसे सोरबा थानायबो होयो, सोरबा थानाय होआ, सोरबा जानाय होया। जुदि हटेलाव मावोब्ला जानाय होगोन, बेबायदि आरोना। गुबुन जायो गुबुन कम्पानिखौ लानानै। थ' बेबायदिनो इमप्लयि भिजाया बोरै कन्भार्ट जायो बेखौ खिथाबाय आङो। बे फिसा मोनसे इनफरमेसन भिडिअमोन। दायो नै बिराद गरम, जोङो बाहेरायाव जोङो दै लायनो थांदोंमोन, दै लाबोबाय। ओमफ्राय दायो हमारा सर चाय बना रहा है, रात का हो गया है 9 बज गया और हमें बिग बॉस बहुत अच्छा लगता है। नोंथांमोना बिग बॉस नायनानै बिग बॉस नायनो बिराद मोजां मोनो। जों एभ्रिडे जोंनि रुटिना हराव ओंखाम जाखांनानै बिग बॉस नायनाय जाखायो आरोना। बिराद इन्टारेस्टिं मोजां। नोंथांमोना सोर बिग बॉस नायो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय। आंबो मिथिनो लुबैदों बिग बॉस OTT 3 नायनो नाया। चलिए खोल के देखते हैं मामा दो बियाव मामा लाबोदों। तो मैंने भी वाटर बॉटल पूरा एक बॉक्स लेकर आया है हमारा कैमरामैन। और इधर है चिकन बिरयानी, इतना सारा दिखाओ इधर जरा। ये देखो बड़ा चिकन, इसको बिछाओ ना फिर से दिखाओ। इसलिए मैंने बताया वो वाटर बॉटल है, ये मैंने दिखा दिया अंदर। हाँ ये वाटर बॉटल। उधर ये है चिकन बिरयानी। चिकन किधर छुप गया, चलो मैंने दिखा दिया था। ये चिकन अंदर है, बहुत सारा चिप्स। ओ माय गॉड, काजू बादाम 10 दिरहम का ये। ओ माय गॉड। और ये मैं चार्जर खराब हो गया था, लेकर आया। थैंक यू। इतना सारा चिप्स लेकर आया है। और क्या है मेडिसिन, ये देखो आपका पूरा खजूर है। ये खजूर, ये तो भी आज से तो थोड़ा ज़्यादा खाना पड़ेगा। ये देखो ये वाला भी है, ये बहुत अच्छा होता है। अच्छा ये वाला भी खजूर, और ये वाला भी, और ये वाला भी खजूर है। ओके आज से थोड़ा ज़्यादा खाना पड़ेगा। बहुत सारा है, मैं बचा खा रहा था एक डिब्बा वाला। और क्या है चिप्स इधर इसमें डाल दीजिए। अभी क्या है, बहुत मेहनत करके दिख रहा है। क्या है, ओह माय गॉड, खाने वाला सामान। ये फ्रूट्स, ये देखो एप्पल और चेंज हो गया। और क्या है, मिक्स फ्रूट। अच्छा है ये मिक्स फ्रूट। ऑलरेडी हमारे पास ये देखो खत्म नहीं किया है, फिर भी और लेकर आए। ये अभी नहीं देंगे ना, उधर स्पेशल ऑफर में थे। यहाँ 11 आप ठंडा है। ये बहुत हमारा 30 पीस चोरी हुआ ना, ये 11 आप है। और इतना सारा फ्रूट देखिए गाइस। ये है डिटर्जेंट कपड़ा धोने के लिए वो बड़ा लिया। इतना सारा फ्रूट्स। मम्मी देखिए कितना फ्रूट्स लेकर आया। अभी आपका बेटे यहाँ मोटा हो जाए। और इधर है चिकन बिरयानी। और ये देखो खजूर। इधर हमारा अंडा पड़ा है। कुछ सामान अभी भी खत्म नहीं है ऊपर हमारा खाने वाला। बहुत सारा फ्रूट्स लेकर आया यार। खाओ
जाओ गाइस सिखाऊंगा तो खाओ हाँ मम्मी जी के पास जाओगे ना खुल के जाना ठीक है मम्मी जी को दिखाऊंगा नहीं ओमफ्राय नै बे जोंनि बेडनि गोजौआव बेबायदि दङ आरोना बेखौ रेट होनगोन ना मा होनगोन ओमफ्राय गोजौआव नै चिप्स कोल्ड ड्रिंक ओमफ्राय काजु बादाम ओमफ्राय नै एप्पल अरेन्ज बिदिनो फ्रुट्स ओमफ्राय बिथिं नै नाट्सबो दङ ओमफ्राय बिथिं माबा मोनसे आथिं सिङाव चकलेटबो दंमोन बेबायदि दोननानै लादों आरोना प्लास्टिकआव चिप्स दङ बेबायदिनो जानो लुबैनानै जाबाय थायो आरोना भिडिअ एडिट खालामनानै नै जाबाय थानाय प्लास्टिक बियो थ' गाइस नोंथांमोनखौ आङो सानफ्रोमबो खबुस होनो जानानै खिन्थिया नै बियो रटि बायदि राउन्ड जायो आरोना बेखौ नोंथांमोना बेयाव बायनानै जाफैनो हागोन बेखौ आचारजोंबो जानो हागोन बा ओंख्रि आन्डा फ्राय खालामनानै जानो हागोन बेयाव फैसा बासियो आरो बेखौ जाबा ओमफ्राय आं टेस्टिबो मोनो बेखौ रटि बायदि नालाय बेनिखायनो थ' नै बेनो जाबाय खबुस बांसिन मानसिफोरा बेखौ जायो चिकेन बिरियानि सरि चिकेन कढ़ाई जिखुनु ओंख्रि संनानै नोंथांमोना भाजा संनानै बा आसारजों जानो हायो दा नै बेजोंनो जायो फैसा बासियो बेखौ जाबा आं टेस्टिबो मोनो गाइस मोनसे खोथा आं फोरमायनो नागिरदों बे भिडिअनि गेजेरजों सोरबा आंखौ कमेन्ट सेक्सनाव बा मेसेजाव सोंहरो आदा आंनो मोनसे जब नागिरना होनो हागोन नामा जब खालि दङ नामा सिट खालि दङ नामा बेबायदि होननानै थ' बेबायदिथ' आं बुंनो हाया आंबो गावबो गोदानसो नोंथांमोनाबो मिथिखागौ आं दुबाइ फैनाया बारा गोबाव जायाखै सिगाङाव आं बेयाव बारा गोबाव खामानि मावनानै थाङाखै आरो बे बारावबो आङो आंनि गावनि अफिसियेल खामानि जबनि बागैसो फैदों आङो मानो फैदों मानो फैयाखै आं बेखौ उनाव मोजाङै फोरमायनानै होगोन थ' दायो आंबो बेयाव गोदानसो बेनि थाखायनो आङो नोंथांमोननो मोनसे खोथाखौ बुंनो लुगैयो दे आङो नोंथांमोननो बेयाव डाइरेक्ट जब नागिरनानै होनो हाया आं जास्ट दुबाइयाव थायो नालाय बेनि थाखायनो आं दुबाइनि भिडिअ बानायो आरो एफा एनै इनफरमेसन भिडिअ बानायनो नाजायो नोंथांमोननि सोंनायावसो बेखौबो नेक्स्ट डे जों मा खालामखो नेक्स्ट डे जोङो मुभि नायनो ओंखारबाय हुसैन तेरा तौबा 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 होननाय मुभिखौ बयबो मिथिखागौ बेड निउज बे मुभिया बिराद इन्टारेस्टिंमोन जोङो नायहैबाय बेखौ ओमफ्राय नोंथांमोनाबो नायाखैबा नायहैनो हागोन खाथि खालायाव सिनेमा हल दङबा आरो गैयाबा नाया नाङा दे नोंसोरनि गोसोसो एसे अकवार्ड मुभि आं एसेबो माने एसे बाराद्राय हिटबो मोनाखै बे थिग थाक आरोना बेनो नै आब्रा आं नोंथांमोनखौ बुंदोंमोन ना 1 दिराम होनानै बे पानिफ्राय बै पाराव थांनो हायो होननानै नै आं मेंग' जुसबो लादोंमोन लोङै थांबाय रुमनिफ्राय लांखादोंमोन आङो थ' नायबाय थादो नोंथांमोना ओमफ्राय दुबाइनि भिडिअफोरखौ नायनानै बोरै मोन्दों कमेन्ट सेक्सनाव खिथाहरदो ओमफ्राय नाजागासिनो दुबाइनि भिडिअ बानायनो थाखाय नाथाय दुबाइयाव सान हर एखे गरम जायो बेनिखायनो रुमनि थाखायनो ओंखारनो बायो जेसेबां हायो नाजादों भिडिअ बानायनो दे गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअआव अब्लासिम ब्रिं पिस ट्राइबल हेट्रिट बाय बाय